बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आं गिबियावनो जोंनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा जोंनि आंगो बर' फंबाय बिनानावमोननिसिम दे जोंनि ब्रैथि बर' मुभमेन्ट जोंनि जे ब्रैथि बड'लेण्ड मुभमेन्ट बेयो दिनै जन्तर मन्तराव 8 तारिख आगष्टआव दिनै जागायजेनबाय। दिनैहाय जोङो मोजाङैनो दिनै सफैनानै जोंनि जे आलादा रायजो दानायनि जे सिमां बर'फोरनि जे देरसिन सिमां बे सिमांखौ दिनै मोगथां महर होनो थाखाय दिनै जोंनि भारतनि राजथावनि दिल्लीयाव जों आगान होफैनो हाबाय। दा बेवहाय जोङो दिनै गाजा गोमजायैनो जोंनि आलादा रायजो जे सोरजिनायनि जे सिमां जे थांखि बे थांखिखौ दिनै जोङो आराम्भ खालामबाय। नाथाय दुखुनांथाव खोथा बे भारत सरकारनिफ्राय जोंनि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि धरना बे धरनाखौ पुलिसनि थ्रुयै दिनै बिथांमोना बादा होफैनो जोंखौ ज' पुलिसा दिनै फैबाय। बिथांमोना जोंखौ हम एरेस्ट खालामनायनि जि पलिसि लाबाय। दा बिथांमोनखौ जोङो बुंदों जोङो रावखौबो जों गिनो थाङा। जोंनि आन्दलन आलादा रायजो सोरजिनाया बे जोंनि जोनोमनि मोन्थाय जे आलादा रायजो सोरजिनाया बे भारत संबिधाननि जि जोंनि मोन्थाय बेखौ सोरबा भारत सरकार सोरबा पुलिसा खुनुदिन जोंखौ होबथानो हाया। आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जों जेब्लायबो गावखौनो जों जिउ बाउनायनिसिम जों थांखि लादों। दिनैहाय जोंहा गोबाव सम गेजेरनि आगोलनो 1967निफ्रायनो जे जों आलादा रायजो मोनसे सोरजिनाय बेखौ जोंनि बिफाजों समान बैसोनि जेनेबा बिथांमोना जोंनि बिबौजों समान बैसोनि बिथांमोना आवगायबोदों दिनै मुभमेन्टखौ लाबोदों। 1967 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव दिनै बिराद गिदिर मोनसे ममेन्टाम लादों। जोंनि मुभमेन्टआ बिराद गिदिर मोनसे महर लादों। बिनि थाखाय भारत सरकारा बायद' जानानै 1993आव BSc होदों। नाथाय 1993आव जाय BScखौ जोंनो होदों बे BScआ मालाबाबो बर'फोरनि सिमांखौ दिनै जाफुंसार होनो हायाखै। बेनि थाखायनो 1993नि उनाव 96आव दिनै बर' लाइमोनफ्रा बेलटिनि मुं लानानै आर्म स्ट्रागल खालामदों। आर्म स्ट्रागल खालामनानै बिथांमोना 2003आव 2003आव BTC 6 सेडुल मोनदों। BTC 6 सेडुल मोननानै बिथांमोना दिनै फिसा मोनसे अट'नमि फिसा मोनसे राजनितिक अधिकार मोनदों। नाथाय थेवब्लाबो बर'फोरनि जि मोनसे देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बेखौ मालाबाबो जाफुंसार होनो हायाखै। बेनि थाखायनो फिन खेबसे नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड जोंनि NDP बिथांमोना हाग्रा बंग्रा दिनै आलादा रायजो सोरजिनो थाखाय बिथांमोना नाजाफिनदों। आरो एबसुनि दैदेननायाव 2010निफ्राय बिथांमोना आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय दिनै 2020आव बिटिआर सुक्ति मोनदों। नाथाय बिटिआर सुक्तिया मालाबाबो बर'फोरनि थांनानै थानायनि आलादा रायजो सोरजिनायनि जि सिमां बेखौ मोगथां महर होनो हायाखै। बेनि थाखायनो फिन खेबसे बनसुआ दिनै जन्तर मन्तराव बर'फोरनि आलादा रायजो सोरजिनाय जाय देरसिन बर' हारिनि सिमां बेखौ जाफुंसार होनो थाखाय दिनै जों जन्तर मन्तराव जों धरना होफैदों। जों आसा खालामो भारत सरकारा बर'फोरनो जोंनो आलादा रायजो सोरजिनायनि जे थांखि बे थांखिखौ दिनै जाफुंसार होनो थाखाय थाबैनो खामानि मावगोन। आरो जाय दिनै भारत सरकारनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा 2024नि उनाव 50टा स्टेट बानायनो नागिरदों। बे 50टा स्टेट बानायनायाव जाहाथे जोंनियाबो दिनै गोग्लैफायो। बिनि थाखायनो बनसुआ गोदान लाइमोनफ्रा जोङो आन्दलनखौ जोङो दिनै जों लांबाय थागोन जेब्लासिम बड'लेण्ड रायजोआ सोरजिया। दिनै जों आगान होजेनबाय आरो बिनिफ्राय जोंनि दावहाया मोगथां महर मोनजासिम जोङो दिनै लांबाय थागोन। बाहायनानै जोंनि जे आन्दलन धरनाखौ नै पुलिस बिथांमोना दिनै जोंखौ दिनै हम एरेस्ट खालामबाय। आरो बिथांमोना जोंनि आन्दलनखौ बड'लेण्ड डिमान्डखौ जोंनि बर'फोरनि जि देरसिन सिमां
आलादा रायजो सोरजिनाय बेखौ दिनै होबथानो थाखाय पुलिस बाहायनानै बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव फैबाय दिनै बेवहाय जोंनि बिटिसि सरकार आसाम सरकारनि षड़यन्त्र दं भारत सरकाराव थिननानै बिथांमोना दिनै जोंनि जे डिमान्ड बेखौ फेल खालामनो थाखाय दिनै बिथांमोना दिनै पुलिस बिथांमोना दिनै जोंखौ डिस्टार्ब होफैदों जोंनि जे बंस'नि जे आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि बे दिनै 100% मोगथां महर मोनगोन मानो होनब्ला जोंनि बंस'नि जि डिमान्ड बंस'नि जि मुभमेन्ट फर्थ फेज अफ बड'लेण्ड मुभमेन्ट बे मुभमेन्टआ बर' जाथिनि गेजेराव देरसिन मुभमेन्ट जागोन आरो बे मुभमेन्टआवनो जोङो बैथिक फर्थ फेज अफ बड'लेण्ड मुभमेन्टआव जों आलादा रायजोखौ जों मोनगोन